हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोबांथार गोबाव जाबायमोन बेनो जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटीनि आपडेट होयिया सेमिस्टार एग्जामनि बागै एबा फर्म फिलआप खालामनायनि बागै दा नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेखायनो जाय नोंथांमोना स्टुडेन्ट्स भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट नटिफिकेसन ओंखारदों गुवाहाटी इउनिभार्सिटीया दा सोरनि थाखाय फैदों जों नायनोसै फैदो गोबाव खालामलिया जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि आपडेट मोननो जेब्लायबो जबनि लोगोसे इडुकेसननि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन आंनि चेनेलाव एबा बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा बेखायनो जोङो नैबे नटिफिकेशन्स फर कलेजाव जों थुनोसै बेयाव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट नटिफिकेशन सोरनि थाखाय फैदों जों बेखौ नायसो फैदो फारि फारि आरो बेनिफ्राय जायना फैग्रोदों नोंथांमोना रेडि जादो आरो जायफ्रा फैयाखै नोंथांमोना नेक्स्टआव मोनलांबाय थागोन बेखायनो एग्जामिनेशन नटिफिकेशन्स थुबाय बेयाव जोंहा थुनाय लोगो लोगोनो नटिसखौ नायनोसै फैदो गोबां नटिस फैदों लेटेस्ट बेनो जाबाय 25 एबा दिनैनिफ्राय फैदों बिभगनि फैदों फार्स्ट सेमिस्टार 5th सेमनि नोंथांमोना बेखौ क्लिक खालामना नायदो जायफ्रा बिभग दङ बेनिफ्राय दानिया बिए बिएससि बिकम फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेशन नटिसखौ जों बेयाव नायनोसै फैदो प्रग्राम ओंखारबाय सिबिएसइएस एन्ड नन सिबिएसइएस दा बेखौ नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना एग्जामखौ माब्ला होनांगौ बेयावनो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन आरो लोगोसे फर्म फिलआप नटिसबो दङ गोदानै फैदों लेटेस्ट दा जायफ्रा फैयाखै नोंथांमोना नेक्स्टआव नायनो हागोन दा सोरनि थाखाय फैग्रोदों जों बेखौ नायनोसै फैदो दा बेनो जाबाय बिए बिएससि बिकम फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेशन 2021 आव जानो गोनाङा 22 जासिगोन बे जाबाय नन सिबिसिएसनि दा बे एग्जामा जागायगोन 30 मार्चनिफ्राय जागायगोन टाइमा 9 AM निफ्राय 12 सिम थागोन बेनिफ्राय बेलासिना जाबाय 1:30 निफ्राय 4:30 सिम जागोन स' नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामना लादो लिंकआ डिसक्रिप्शनाव एभेलेबल दङ दा 30 निफ्राय बे नन सिबिसिएस बिए बिएससि बिकम फार्स्ट सेमनि एग्जाम दा एग्जामा अफलाइनसो जागोन बेनिफ्राय डेट अफ प्रेक्टिकल एग्जामिनेशन विल बी नटिफाइड लेटार जादों जे नोंथांमोननो उनाव होनाय जागोन होनना बुंदों आरो प्रेक्टिकल एग्जामखौहाय थ' बेखौ नेथ'दो बेनिफ्राय जोंहा गाहायाव थांबावसै माखासे नटिस दंबावो फारि फारि नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन दा गोबावथार जाबायमोन आपडेट फैया इउनिभार्सिटीनि दा फाइनाल फैबाय दानिया बिकम थ' नोंथांमोननि बिकमनि एग्जामा एप्रिलनि 1 निफ्राय जागोन टाइमा 1:30 निफ्राय नुदों 4:30 सिम स' नोंथांमोना बेयाव नायना लादो बे जाबाय प्रग्रामा नन सिबिसिएस बेनिफ्राय जोंहा सिबिसिएसखौ नायगोन फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेशन 2022 थ' दानिया जोंहा नेक्स्टआव नायनोसै सिबिसिएस बेनो जाबाय बिए बिएससि बिकम फार्स्ट सेमिस्टार एग्जाम दा फार्स्टआव दङ बिए बिएससि एग्जामा जागोन 30 निफ्रायनो जामारगोन बेबो 30 मार्चनिफ्राय दा टाइमा सेमानो दङ स' नोंथांमोना बेखौ नायदो बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांसै बेनो जाबाय बिकमखौ नायनोसै 2022 आव जागोन एग्जामा दा बे एग्जामा 2021 आव जानो गोनांमोन बाट 2022 आव फैसिगोन थ' बेनिफ्राय जोंहा नायनोसै नेक्स्टआव गाहायाव दङ स' नोंथांमोना नायनानै ला गाहायाव दङ थ' बेनो जाबाय बिकम फार्स्ट सेमिस्टार सिबिसिएस एग्जामिनेशन थ' बे जागोन एप्रिलनि 1 निफ्राय जागोन बिकमना आरो लोगोसे प्रेक्टिकल एग्जामखौहाय नोंथांमोना उनावहाय मोनगोन दा जोंहा लेटेस्ट नटिफिकेशन नायबावनोसै फर्म फिलआप खालामनायनि प्रसेसा बोरै खालामनांगौ आरो सोर सोर खालामनांगौ थ' नोंथांमोना नायलांदो गासैबो डिटेल्सखौ मोनगासिनो दङ दा गिबियावनो बे नटिसखौ हरनाय जादों एफिलिएटेड कलेजेस एबा आन्डार गुवाहाटी इउनिभार्सिटीनि जेसेबां कलेजेस दङ बेयाव नटिस हरनाय जादों प्रिन्सिपालफोरनो जे एग्जाम कन्डाक्ट खालामनो माखासे साबजेक्ट नोंथांमोना नुनो मोन्दों बिए बिएससि बिकम फार्स्ट सेमिस्टार एन्ड 5th सेमिस्टार रेगुलार बेच लोगोसे एरियार आरो आइडल दा बेयाव नोंथांमोना एग्जामा जानो लामायाव बेखायनो फर्म फिलआप खालामनो होदों बेनो जाबाय बिए बिएससि बिकम सेमिस्टार 1 in 5th नोंथांमोना नुनो मोन्दों बेचआ 2017 18 19 20 आरो लोगोसे 21 आरो बिए बिकम होनबावदों बेनो जाबाय सेमिस्टार 1 and 5th आइडल बेच 2019 20 21 आइडलाबो दङ आरो जायफ्रा नैबे बिए बिकम आइडल सेमिस्टार 1 and 5th थ' नोंथांमोनाबो फर्म फिलआप खालामनांगौनो आरो बे फर्म फिलआप खालामनायनि लास्ट डेटआ नोंथांमोना नुनो मोन्दों 5 मार्च थ' नोंथांमोना 5 मार्चनि सिगांनो खालामनांगौ जिअ पर्टेलाव थांनानै लगइन खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ आरो एबा फर्म फिलआप खालामनांगौ नाथाय मोनसे बाथ्रा होनदों स्टुडेन्टस नन सिबिएसइआ जायफ्रा फेल एबा एबसेन्टमोन थ' नोंथांमोना फर्म फिलआप खालामनाङानो डाइरेक्ट नोंथांमोना सेसनेल एग्जामखौ होनांगौ होनना बुंदों आरो थ' नोंथांमोना सेसनेल एग्जामखौ होनांगोन नाथाय फर्म फिलआप खालामनांगौ गोनांथि गैया होननानै बुंदों नोंथांमोनखौहाय दानिया फैबाय बि नाम्बाराव बिए बिएससि बिकम सेमिस्टार 1 and 5th बेचआ 2016 एन्ड बिए बिकम सेमिस्टार नोंथांमोना 1 and 5th आइडल बेच 2016 17 18 दंबावो आइडला बेबो थ' बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों एग्जाम फर्म फिलआप खालामनांगौनो बेनो जाबाय सेमिस्टार 1 and 5th आरो बेचआ 2016 आरो लोगोसे बिए बिकम सेमिस्टार
1 and 5 आइडल बेच 2016, 17, 19 बुंदों नोंथांमोननि एग्जाम फर्म फिलआपआ अफलाइन जागोन होनना बुंदों आरो बेयाव जायनाखि मेनसन खालामनाय बेच थ' नोंथांमोनाहाय अफलाइनसो खालामनांगौ आरो लास्ट डेटआ नोंथांमोनाबो 10 मार्चसिम थागोन थ' नोंथांमोना रेसपेक्टिभ कलेजेसआव थांनानै स' नोंथांमोना बेखौ होनांगौ आरो कलेजाव थांनानै फर्म फिलआप खालामनांगौ होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोननि लास्ट डेट फर्म फिलआप खालामनायनिया जाबाय 5 मार्चसिम थागोन आरो बेखौहाय भेरिफाइ खालामनांगौ कलेजआ दायथ'खौ लानांगौ होनना बुंदों आरो दा बेखायनो नोंथांमोना खालामना लादो दा फिसआ माखासे बेयाव दङ गाहायाव स' नोंथांमोना बे लिंकखौ मोनगोन डिसक्रिपसनाव नायदो फिसआ बारा नङा स' नोंथांमोना फिसखौ मिथिखागोन जेब्लानाखि फर्म फिलआप खालामगोन दा बेनि सोमोन्दै लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय बाखि जेसेबांनाखि सेमिस्टार दङ एग्जाम माब्ला जागोन फर्म फिलआप माब्ला खालामनांगौ लेटेस्ट नटिफिकेसन फैयोब्ला आं नोंथांमोननो थाबैनो होनायखौ जागोन